जों वासायसो चिनि माथाय जों माननाय चिनि माथाय बे थानोबा चिनि माथाय न जों कुनु समय खिबि तातरे चिनि माथाय माने महाराजा न माथाय जों कायसा सजा खाय ताय कायसा न खुलुम खाय ब हामबाय फादोंनाय ब मासि माथाय महाराजा मानखा आंसाव 2023 महाराजा फायदोंगो न बुजिया बरं ताबो चिनि बुकुं बारा किनु वासुगिया ब ताम खातिर के ताबो चिनि दिन थुगन दिन रेगा खाय माव तंगले का कायसा म लुन तानो खेतर कायसा माया खाय माया महाराजा ने या खाय चिनि उपाय करका तो ठीका चिते प्रसा चिनि बुकुं बारा सुं ठीका महाराजा न सुं ना अर सुं तिसाय काय चिनि ता हामाने करका महाराज सुं तिसानांगो धन्यवाद ताखरो बुखरो नरनां थानजा जों भगवान जों थाजांगे किन्तु इन तावे सरकार फेमिली काचिनो पुटकी मारा खाय सिने बुथानासे जों नखाय न ताखु सिनिया बुखसिया सिने बुथानाय बारसे ब्रक कांकाल थागा रेगा रामसाबो दाया होखाय ओ दाखाबला निल बय आदि देखाय नि बसाव मुखि थाजे आदि देखाय बो सावदे निलु ताखनो Nutanya, itu borar fuki barat hari saya. Oi, mira bayi nuru tanya ni. Nilu tanya. Ni boy ada kerja bosau.